खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म कक्राझार जिल्ला फटबजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि शैलेन्द्रनाथ ब्रह्म मिनि स्टेडियामाव बिपिएफनि युथ आरो बिएससिनि मोनसे सावरायमेल जथुमा खुंफुंदों। फटबजरा जिल्ला लाइमोन बिपिएफ आफादनि आफादगिरि जुएल राभा आरो नेहाथारि जनक कसारिमोननि दैदेननायाव मोनजि प्राइमारिनि गासै बिएसयु युथफोरनि नुजाथिनायजों सावरायमेल जथुमा खुंफुंदों। बे हाबाफारियाव आई कांग्रेसनि कक्राझार जिल्ला किसान सेलनि आफादगिरि राजु मारागा 87 सोद्रोमाफोरखौ लानानै जयनिं जानायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्रायबो आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सावराय जथुमायाव 1 नं फटबजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म, मिरु बिपिएफनि गाहाय नेहाथारि मनेश्वर ब्रह्म, मिरु लाइमोन आफादनि आफादगिरि रिन्जय बर'जों लोगोसे मिरु बिएसइउनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी आरो मिरु बिपिएफ लाइमोन गाहाय नेहाथारि शरद चन्द्र दासजों लोगोसे प्रहलाद ब्रह्मखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि बे हाबाफारिया 2025 नि बोसोर गोदाननियाव जागायजेननाय हाबाफारि। दा बे हाबाफारियानो जाबाय 2025 आव बिटिसि इलेक्शन जागोन, एप्रिलाव जागोन। जोंनि बिसास बेयो आरो बेखौ सिस्टेमा थिनो। दानि सरकारा अलरेडि 5 इयार्स थांबाय फाइनान्सियेल इयार हिसाबै, ओंखायनो एप्रिलाव इलेक्शना जाथारगोन बियो खाथां। बेनिखायनो जों जोंनि दावहाखौ जों जागायजेनबाय। फैबाय थानाय इलेक्शनाव जोङो खमसे खम 25टानि बारा देरहानानै जोङो हाबसिङै एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन बे रोखा। बिनि थाखायनो जों दिनै बे दावहाखौ जागायजेनदों आरो जोङो स्पेसियेलि युथ आरो बिएसयु बे सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि भबिसतखौ जों इयुनाव गोजों खालामनो थाखाय थांना थानायनि बेबस्था, सेल्फ एमप्लयमेन्टनि बेबस्था बेखौ खालामनो थाखाय जोङो जाहाथे जोंनि युथफोरखौ जों आवगायलांनो हायो, बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो दिनै सिन्था खालामलायदों फैबाय थानाय सरकाराव जोङो जोंनि युथफोरनि सेल्फ एमप्लयमेन्टनि थाखाय बोसोराव 100 कोटि जोङो 500 कोटि थाखा बाहायनानै जोंनि युथफोरखौ जों सेल्फ एमप्लय खालामगोन। आइजोफोरनिबो थाखायबो सेल्फ एमप्लयमेन्ट खालामगोन आरो जायफोर गरिब दुखिया बिथांमोननि थाखायबो बिथांमोननि बेफार बानिज्य मैगं थाइगं फाननानै जानाय, दिनै ना फाननानै जानाय, दिनै बन फाननानै जानाय बा बायदिसिना फिसा फिसा बिजनेस मावग्रा बिथांमोननि जाहाथे बिजनेसाबो मोजां जालाङो, बिनि थाखाय जोङो माने बिथांमोननो आर्थिक अनुदान रांखान्थियारि अनसुंथाइ होनायनि थाखायबो जोङो बेबस्था लानो नागिरदों। दा बेबादिनो गोबां आरो मिशन आरो भिजन लानानै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो देरहालांनानै रायजोनि थाखाय खामानि मावगोन। गोबां जोंहा इनस्टिटिउसन गायसनबावनांगौ दङ, गोबां कलेज स्कुलफोर गायसनबावनांगौ दङ, बेखौ जों थिग खालामगोन। बिटिआर एकर्डआ दिनै इमप्लिमेन्टेसन जायाखिसै, जे एकर्डआ बे दफाफ्रा जोंनि थाखाय मोजांमोन जों बेखौ मावफुंनानै लानांगोन। प्रमद बर' बिथाङा दिनै एनआइटिखौ होफैनो हायाखिसै रायजो राजाफोरनो, मेडिकेल कलेज जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै, कच फेक्टरि जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै। दा अनेकथा बिदिनो सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि खोथा बायदिसिनानि खोथा दिनै बेफोर दिनै जाफुङाखिसै। दा बेफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय दिनै नाजागोन। आरो एनडिबिफोरनि माखासे समस्याफोर दङ, केसनि समस्या, जेलनिफ्राय बख'नांगौ। दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय जे बिसायख'थियाव देरहालाङोब्ला बिथांमोननि गासिबो जाबतिय जायखि समस्या बेखौ जोङो मावनानै होजोबगोन। आरो मोनसे सनानि बड'लेण्ड हाग्रामा महिलाया जायखौ 17 बोसोराव मावलांदोंमोन, जायखौ गल्डेन इरा होननानै बुङो नङा होमबा, गल्डेन इरा सनानि जुगमोन मोनसे बे 17 बोसोरा। नाथाय बे 17 बोसोरखौ बिथांमोनहा दिनै 17 बोसोराव जाख्ल'दों मादों होनबाय थाग्रा दिनै प्रमद बर'आ दिनै बिथाङा बे 4-5 बोसोरावहाय दिनै जाख्ल'नाय दिनै बिल होनाय खोनादों। दिनै माने पार्सेन्ट लानाया माने सिमा बारलांबाय। दा बेबादिनो जाख्ल'नायनि सरकार दिनै प्रमद बर'आ खालामदों। जों फैबाय थानाय समावहाय सरकार दायोब्ला जोङो मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार, मोनसे करापसन फ्रि सरकार जेरेखम हाग्रामा महिला सारा सालायबोदोंमोन 17 बोसोराव, आरो हाग्रामा सारा बेखौनो दिनै कन्टिनिउ खालामफिननो थाखाय आखायाव लादों। रोखा दिनै एखेबारे जोङो अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझारसिम गासै 9 जिल्ला जाबाय। दा जेरावबो थां बिपिएफखौ नांगौ, फुरानायानो मोजां, अल इज गल्ड होननाय जिनिसा दिनै फैफिनगासिनो दङ। प्रमद बर'आ थाखानाय गोहोखौ हरफिनदोंसो। दा बिटिसिआ नामावल'सो बिटिसि, जेबो खामानियानो गैया। दा सरकारा गासिबो माबायोबा डिसि अफिसनिफ्राय जाजोबो, थारमाने बिटिसि अफिसाव जेबो खामानि गैला। अरुणाचलबाबो डिसि अफिसाव जागोन, माबा मोनसे खामानिबाबो डिसि अफिसावसो जाजोबो। दा हा हुनि खामानियाबो डिसि अफिसावसो जाजोबो, गोदो बिटिसि अफिसावसो जायोमोन।
दिनै सार्केल अफिसारा दिनै सासे मण्डला दिनै डिसिनि अर्डार मोनाबा जेबो हानि खामानि मावा एलटमेन्टनि खामानि मावा नोंनि मिउटेसननि खामानि मावा नोंनि जेबो रेजिस्ट्रेसननि खामानि मावा होमबा मा बुजियो बिटिसिआव जेबो गैला दा बेखौ फोरमान होदों आरो मालाय दा ओंखायनो बेफोर मोनखानाय गोहोखौ जों लाबोफिननांगौ ओंखायनो दिनै माने जाय मानसिया बिटिसिखौ सोरजिदों जाय मानसिया बिटिसिखौ दादों जाय बिटिसिखौ दिनैहाय गोगोम गोरा खालामदों बिथांनि आखाइजोंनो जोङो बिटिसिखौ दिनै गोख्रों खालामफिनाबा राहा गैला दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय बर' सावताल हारसा जेसेबां जाथि जनगोष्ठी दं माइन'रिटि दं दा जायखिजाया जाथि धोरोमनि मानसिफ्रानो बिपिएफखौ लुबैफिनदों हाग्रामा महिलारि सारखौ सिबजानो लुबैफिनदों दिनै परबत जिल्ला कमिटिनि आन्दाराव इउथ बिपिएफ आरो बिएसइउ जिल्ला कमिटिनि दैदेननायाव जयै मोनसे मिटिं खुंनाय जाहैबाय गासिबो प्राइमारिफोरनि दैदेनगिरि नेताफोरखौ लानानै आरो फैबाय थानाय समफोराव जोङो सेन्ट्रेल कमिटि हिसाबै इउथ बिपिएफ बा बिएसइउआ मा स्ट्रेटेजि लादों बा बिपिएफआ मा स्ट्रेटेजि लानानै रायजोनो बेनिफिटनि मोजांनि थाखाय खामानि मावलांगोन बिटिसि बासिनि रायजो राजानि थाखाय बेखौ जोङो जोंनि कर्मिफोरनो दैदेनगिरिफोरनो फोरमायफैदों जिहेतु बिथांमोना जोंखौ लोगो मोनबाय थाया जोंनो ओंखायनो दिनै परबतजरा ओनसोलाव फैनानै बिथांमोनखौ बुजायफैदों आरो बे जोंनि जानाखि बुंनाय खोथा बाथ्रा मेसेज बेखौ जाहाथे गामि लेभेलाव रायजो राजानि खाथियाव लानानै थांनानै बिथांमोना बुजायहैयो बेखिनिखौ जों खावलायफैदों आरो जों बिभिन्न स्किम्स आसनि जेनेबा जुब बिपिएफ बा बिएसइउ हिसाबै बिपिएफ दोलोनि खाथियाव दिनै प्रस्ताब होदों जायखौनाखि फैबाय थानाय बिपिएफनि फाइनेल कनफारेन्स जागोन बाहाय पास खालामनानै डिक्लेयार खालामनाय जागोन अपेनलि आरो बाहाय गोबां सेंग्राफोरनि बेकार सेंग्राफोरखौ समाधान खालामनाय जुबक जुबक्ति अकलनि थाखाय बा छात्र छात्रिफोरनि थाखाय मोजांनि थाखाय माखासे बहुद स्किमफोर डिक्लारेसन होनाय जागोन फैबाय थानाय समाव 2025आव बिपिएफआ सरकार दायोब्ला छात्र छात्रि बा बेकार सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय खामानि मावनायनि आसनि स्किम्सफोर बेजों लोगोसे वमेन्सफोरनि बा बैसोस्थ मानसि बृद्धा बृद्धि बोराय बुरि बिसोरनि थाखायबो गोबां स्किमफोर डिक्लेयार होनाय जागोन जायफोरखौनाखि जोङो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ दोलोआ इलेक्सन मेनिफेस्ट'नि गेजेरजों डिक्लेयार खालामना रायजोनि खाथियाव लाना थांगोन दा बेखिनि खोथाखौनो जों दिनै एडभान्स जोंनि कर्मिफोरनो प्राइमारि लेभेलनि जेसेबांनाखि कर्मि दं जिल्ला लेभेलनि बिथांमोननि सिगाङाव आगोल सावरायफैग्रोनाय जादों दा बिथांमोनाबो दिनै गोबां खोथाखौ मिथिनो मोनबाय आरो बेखिनि खोथाखौ लानानै रायजोनि खाथियाव थांनानै बुंहैगोन उत्सा जानानै जों बेखौ दिनै मिजिंथिदों दिनै मिटिंनि गेजेरजों दा बे गासिबो माबायावनो जायो जायफ्रानाखि गावनि निति आरो आदर्शखौ हमथानानै लाखिनो हाया सुबिदा बायदि चरित्रनि मानसि बेबायदि मानसिफ्रा गावनि निति आरो आदर्शखौ नागारनानै गुबुन दोलोआव थांनो हायो बे स्वाभाबिक राजनितियाव बे जातीय संगठनानो जा राजनिति दलनि छात्र संगठनानो जा बे स्वाभाबिक आरो बे गासिबो दोलावनो थायो दा रायजोआसो डिसाइड खालामगोन बेबायदि नेताफोरजों रायजोआ खारगोन नामा निस्सय खारनाय नङा माखासे नेताफोर थायो प्रत्येक दोलावनो बे जोंनिल' अकल बिएसइउल' नङा बे पार्टियावबो थायो बा जातीय संगठन एबसुआवबो थागोन जायफ्रानाखि एबसुखौ गारनानै गुबुन दोलाव थांगोन दा बिथांमोना गाव गावनि निति आदर्शखौ जुदि हमथानानै लाखिनो हायाखैबा सुबिदा बादि चरित्र जानानै जुदि दल बदलायो संगठन बदलायो बेबायदि मानसिफ्रा सानसे रायजोनि थाखाय बेसेबां खामानि मावगोन बे मोनसे सोंलु आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव बेबायदि सुबिदा बादि सार्थ बादि गावनि सुबिदानि थाखाय खामानि मावग्रा मानसिखौ रायजोआ उचित शिक्षा होगोन होननानै जों सानो औ दिनै जोंहा परबतजरा जिल्लानि बिएसइउ आरो इउथनि जिल्ला लेभेलनि मोनसे जथाय मोनसे जथुम्मा आरो बे जथुम्मायाव जोंहा माने बिटिसिनि बारग'सिब आरो जोंनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फैनो गोनांमोन आरो बेवहाय बिथाङा मोनसे बिखेक माने मोनसे प्रग्राम थानायखाय फैनो हायैनि आंखौ फैनो होनायखाय आं फैदों आरो फैना जोबोद गोजोननाय मोनबाय जोंहा जथेस्थ' बिएसइउ आरो इउथनि जोंहा गोदान जोलैफ्रा बेवहाय नुजाथिदों आरो बेजों लोगोसे गोबां गार्जियानबो जोंहा लेंहाबाबो फैदों माने जोबोद गोजोननाय मोनबाय
साहा बागानखौ गायनोसो नांगो साहाखौ गायनायाव जोंहा गोबां मानसिया एमप्लयमेन्ट मोनो बेनिफ्राय बिटिसिआ टेक्स मोनो भारत सरकारा टेक्स मोनो आरो बेखौ सिफायबा बे माबा सरकारनि खामानि जाबाय जोङो बिपिएफआ फैगौ 25 जितु निर्बाचन बे निर्बाचनाव जोंनो सरकार दानो थाखाय जिखिनि नांगो बेनिख्रुइबो बांसिन जोङो एमसिएलएफोर देरहाबोनानै जोङो बिपिएफ हानजायानो सरकार दागोन आरो सरकार दानायनि उनाव जोंनि बिटिसि ओनसोलनि जिखिनि मावनो गोनां खामानिफोर जों बेफोरखौ जों मावफुंसारजोबगोन बिटिआर सक्तिनि जिखिनि दफा बिथांमोना बेखौ मावफुंनो हानांगौमोन दासिम किन्तु मावफुंनो हानायखौ जों नुवाखै आरो लोगोसेनो माखासे जिखिनि दफा दंमोन एनेक्साराव होनाय बेफोरखौथ' जोङो जाला होननानै मोनथिगौ केन्सेल जाजोब्बाय होनना मोनथिगौ जेरै बरमायाव जानो गोनां सेन्ट्रेल इउनिभारसिटि उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि चिराङाव जानो गोनां नर्थ इस्ट इन्स्टिटिउट अफ हेल्थ एन्ड मेडिकेल साइन्सेस बा थिग बिदिनो रेल कच फेक्ट्रि आरो गोबां बिदिनो माने अनुस्थानफोर भैरबकुन्द जानो गोनां ट्राइबेल इउनिभारसिटिनि मोनसे केम्पास आरो बेजों थाफानाय जेसेबां एनेक्साराव दंमोन बिथांमोननि बेफोरखौ जाला होननानै जों इतिमধ্যे मिन्थिगौ आरो बेफोरनि तथ्यखौ जोंनियाव मौजूद दङ माने बेफोरो जानायनि लामायाव गैला बे मोनसे दुखुनां बाथ्रा आरो बे खेत्रआव बिथांमोनखौ जेबो जों बुंनायखौ नुवाखै आरो दाबो दिनै पर्बतजरा जिल्ला बिपिएफ दलनि लाइमोन आरो लोगोसे बिपिएफनि फरायसा आफाद बिएसइउनि मोननैबो आफादनि दिनै बावहाय जोङो मिटिं लिंदों आरो बे मिटिङाव जोङो गोबां खोथाफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों जे फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोआ माबोरै देरहानांगौ आरो जोङो लाइमोन बिपिएफ हिसाबै जोङो मा खामानि मावनांगौ बे खोथाफोरखौ लानानै दिनै बेवहाय गुवारै सावरायनाय जादों आरो जोङो सानो पर्बतजरायाव मोनसेबो बेरेखा हान्जाया बेयाव गैया आरो गोख्रों नङा दङबाबो दा बेवहाय जोंहा थाखानाय एमसिएलए मुनमुन ब्रह्म बायदेव बिथाङा माने फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव गोबां बुरजा भट मोननानै देरहागोना रोखा जाबाय पर्बतजरानि रायजो राजाफोरखौ इउपिपिएल सरकारा माने थगायबाय नालाय दा बिथांमोना बुंदोंमोन जे पर्बतजरायाव मोनसे पलिटेकनिक कलेज गायसननाय जागोन होननानै लामा दालां मावनाय जागोन बावहाय स्कुल कलेजफोरखौ सरकारि खालामनाय जागोन बायदिसिना गिदिर गिदिर खोथा बिथांमोना गावसोरनि इलेक्शननि समाव बेबायदि खोथा होदोंमोन आरो दिनै गावसोरनि खोथा होनायखौ गावसोरनो लाखिनो हायाखिसै आरोखि दा थगायथारबाय नालाय दा बिथांमोना बेबायदि पलिटेकनिक कलेजखौ गायसननो थाखायथ' समानो गैला माला गायसनबावगोन गावसोरनि सरकारनि 5 बोसोर जानोसै 3 मासनि उनाव इलेक्शन फैगासिनो दङ दा बेनिखायनो रायजो राजा बिथांमोना बिसोरनि बेबायदि थगायनायखौ माने दुखु मोनदों गाज्रि मोनदों आरो मालाबाबो इउपिपिएलनो रायजो राजाफ्रा दिनै भट होनाय नंला आरो बावहाय बिपिएफआनो जोबोद बुरजा भट मोननानै देरहागोना दिनै 100% रोखा जाबाय आरो बिटिसि ओनसोलाव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो माने सरकारा जानो थांगासिनो दङ बिपिएफआ 25टानि बारा एमसिएलए देरहानानै सरकार दागोन फैबाय थानाय 2025 मायथाइयावहाय आरो बरगारि बिथाङाथ' जोंनि सिनियर सासे दैदेनगिरि बेबायदिथ' जेबो खोथा रायलायनाय जायाखै आरो खाम्फा बरगारि बिथाङाथ' दा बिपिएफनि खामानिखौनो मावगासिनो दं आरो इउपिपिएलआव हाबनायनि कोनो प्रश्न फैयाखै खारन इउपिपिएलआव जोङो बयबो नायदों बयबो मिन्थिखायो जे इउपिपिएलआव माने राजखान्थिनि जेबो भबिष्यत गैखाया दा बेनिखायनो जोंनि बिपिएफ दलाव थानाय रावबो दैदेनगिरिया इउपिपिएलआव दिनै हाबनाय नङा इउपिपिएलनिफ्रासो दोंनो भिजिडिसि चेयारमेन सोरबा मेम्बार सोरबा ब्लकनि लिडार सोरबा माने गावसोरनि सेन्ट्रेल लिडार जोंनि बिपिएफ दलावसो हाबगासिनो दंना दा जोंनि बिपिएफनिफ्राय रावबो जोंनि दैदेनगिरिया दिनैनि तारिखाव इउपिपिएलआव थांनाय नङा मानोना इउपिपिएलआ आरो माने जेबो भबिष्यत गैला बिसोरो सरकाराव फैफिननो हानायनि कोनो सुबिदा गैखाला खारन बिसोरो दिनै रायजो राजाफोरनो गावसोर खोथा होनाय बायदि मोनसेबो जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै दा 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना जेबो मावाखै होनना बुङो बै बड'लेण्ड इउनिभारसिटिया सोर लुआ बैयाव थानाय सिआइटिखौ सोर लुआ बड'लेण्ड इउनिभारसिटि सिआइटि
मेडिकेल कलेज क'क्राझाराव थानाय आरो बेनि बायदि गोबां उदाहरन दङ नोंथांमोननि पर्बतजरानि नैबे स्टेडियामखौ सोर लुआ बेथ' हाग्रामा महिलारि सारनि समावनो जानाय ना बैयाव थानाय गेस्ट हाउसखौ सोर लुआ साब डिभिजना सोरनि समाव जाया गासिबोथ' हाग्रामा महिलारि सारनि समाव जानाय बावहाय थानाय मेडिकेल माने सोरनि समाव जाया बेयाव थानाय माखासे माने स्कुलफोरा सोरनि समाव सरकारि जाया गासिबोथ' जोङो नायबिजिरना नायबा हाग्रामा महिलारि सारनि समावनो मावजोबखानाय लुजोबखानाय दा बेनिखायनो रायजो राजाफोरा आरोबाव फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारि सारनि सरकारखौ नागिरदों आरो देरहागोना रोखा सरकार दागोनाबो रोखा जाना दं जोंहा